Hai लोगोफोर, गुड मर्निं एबा गोजोन फुंबिलि नैबे जोंहानि नाराबारि गेवलां फोथारनिफ्राय फुंबिलि जाबाय, सिखारगौमानि मोखां सुगौमानि साना गोजौआनो जाबाय नै। एक्सुअलि बुंनो थाङोबा बेयो ब्लग चेनेल नङा, थेवबो ट्राइ खालामदों होननांसिगोन। आरो आङो गगाबो मोनदों, नै नायनो हागोन साना गोजौआनो जाबाय। जोंहा माराबो होखांबाय नै दाख्लैयो मेसिनजों। दा बोसोरसेनि थाखाय जाथ'बाय होननांसिगोन, दुब्लिनि खामानिया जोबथ'बाय होननांसिगोन। लोगोफोर, नोंथांमोनाथ' मिथिखागौ दिनै आघोन दाननि 9 खालार एबा मा होनगोन बेखौ, आघोन फोरबो, ओंखाम गोरलै जानाय। आरो नोंथांमोना मिथिखागौ, जाय जाय बाथौआरि बिथांमोना माने बाथौ धोरोमनि सुबुं बिथांमोना मिथिखागोन। दिनै बयबो गावबागाव गामियाव माने बाथौ थानसालियाव ओंखाम गोरलै फोरबो दङ आरो ओंखाम गोरलै जायो। दा सोरबा सोरबा गामिया जाया आरो दा दिनै बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव एसे शेयार खालामगोन लोगोफोर। बुंनोबो बांद्राय रोङा, थेवबो एसे ट्राइ खालामना नायबाय। नै बे जादों जोंहानि मोसौ गलि, ओमफ्राय सेरावनो दङ लाफा। एसेल' फोदों जावग्लिनानै, नै मैया बोथिसे स्राय जाबाय। दा बिजौआ गैला आरो नै लांदां जाबाय। बेवहाय गोबोरखि हासार दङ, बेवहाय रज'जोबासै बै साइडजों। आरो नै बेवहाय गोदान जावग्लिदों, बेवहाय दुन्दिया फोनांगौ। दुन्दिया नै बेवहाय एसे दंमोन, सेस दाउआ एरजोब्बाय। नेट खोंनाय गैया नालाय, दा बेवहाय नेटसो खोंनांगौ गोदान। नै ससेल' जानानै दङ, नेटआबो फुराना जाबाय बियो। आरो सेरजोंनो दङ नै जोंहानि फुख्रि, गैया नायानो देरथाराखै। लोगोफोर, नै दायो दुगैस्रां लोबस्रां ओंखारनानै जोङो लामा फारसे ओंखारबोबाय आरो मन्दिराव थांगासिनो दङ दायो नै जोङो। आरो लोगोआव लाबाय नै धुप, आलारि बाथि, गय जरा, फाथै जरा, ओमफ्राय लाइजौलाय, ओमफ्राय खेरखासो जाबाय आरो एक्सुवेलि बियो औवानि खादा जानांगौमोन, बाट गैया नालाय माथो खालामनो, बेखौनो लानानै फैबाय। आरो बे जादों नै जों गामिनि भिउ। नै फाइनालि फैयै मोनफैबाय जोङो गामिनि मन्दिर एबा थानसालियाव। दा बिनि सिगांनो जोङो आथिं सुना लानोसै आरो आथिं आखाइ सुनानै लानोसै दैखराव। दा नै लोगोफोर, जोंहा आथिंखौ सुखांबाय, आथिं आखाइ सुखांबाय आरो दा मन्दिर सिङाव एबा थानसालि सिङाव हाबलांनोसै जोङो। दायो दङ लोगोफोर बेवहाय फ्लेग हस्टिं एबा फिरफिला बिरहोनाय। नै दा फिरफिला बिरहोनो साग्रिद जाबाय जोंना। नै फिरफिलाखौ बिरहोसिगोन, बेवहाय दोंसे आर'ज दङ, बे आर'जखौ खननानै बे फिरफिलाखौ बिरहोनाय जासिगोन आरो। दा नै लोगोफोर, आर'जनि लाहार फाहार जादों, आर'ज जासिगोन आरो जोंना। माखासे मानसिफ्रा दासो फैगासिनो दङ, बेखिनिजोंनो आर'जखौ जागायजेनग्रोसिगोन। नै बयबो हान्थु खरायबाय। आर'ज दोंसे जोबखांनानै दायो बिबुंथि हाबाफारि सोलिगासिनो दङ। आरो आनसलिकनिफ्राय नुजाथि फैनो हानाय सानैसो आलासि दङ, बिथांमोनखौबो सिनायथि होनो नागिरदों।
Purnima Basuntariखौ गावनि सिनायथि लानो थाखाय खावलायबाय आरो गांसे आर'नाइ गलायबाय। साबायखर थाबाय आरो लोगोसे दंबावो जोंहा गामि दा आनसलिकनिफ्रायनो गामिनिफ्राय सानै दंबावो बिथांमोननो जों आर'नाइ होथ'नाय जानाय नङा गामिनिफ्राय दा जोंहा दा नै लोगोफोर आर'ज जोब्बाय गासै हाबाफारिफ्राबो जोबजोब्बाय दायो दङ नै माइनाव लांनाय रायजोनि माइनाव थिखोग्रोनोसै बिनि उनाव गासैबो रायजो राजाफोरा माने गामिनि गासै न'खरावनो बे माइनावखौ लांनाय जासिगोन आरो Crossing kok milihnya apa? Oh, iya Pak, ini maju ke sana dia. गासैबो न'खर माइनाव लांजोब्बाय नै बेयावनो जोंना ओंखाम गोरलैनि जानाय लोंनायखौ लाहार फाहार खालामगासिनो दङ संगासिनो दङ आरो दा बयबो माइनाव लांजोब्बाय लांनानै दा फैफिनजोबगोन बयबो जानो बेवहाय लोगोफोर दायो आर'ज जोब्बाय आरो माइनावखौबो लांबाय बयबो ओमफ्राय नै आंबो लामा बुद जाना फैबाय न'आव दा ड्रेस चेन्ज खालामना फैनोसै ओमफ्राय गामिनि रायजोआव संनाय ओंखाम गोरलैखौ जानो फैफिनसै आरो बियो आं गोदो फरायनाय एलपि स्कुल जों गामिनि एलपि स्कुल आरो बेवहायनो फरायदोंमोन आङो
गुदि फरायसालिखौ नै गयबो जाबाय गयबो दङ जोंना दायो नै बैनै थांगासिनो दं नै माइनाव लांग्राफ्रा नै दा जोङो ओंखाम जानो जिरायबाय गोबां मानसिफोरा जानानै गावबा गाव थांबाय मोनाबायबो नालाय नै एसे खोमसि जाबायानो ओमफ्राय मोनानायजों जाबजों आङो भिडिअबो मोजां खालामनाय जायासै बेखिनियानोमोन लोगोफोर दिनैनि भिडिअआ